BPF राजखान्थि दोलोनि फिन मोनसेबाव गिदिर खहा थारैनो बेबायदिनो जोबस्रां मारलांसिगोन नामा BPF होननाय राजखान्थि हान्जाया सा 75 BPF दोलोनि गोख्रों मावथिफोरा दिनै BPF दोलोखौ नागारबाय BPF दोलोखौ नागारनानै बे गोख्रों मावथिफोरा UPPL दोलोआव आखाइ हमफैबाय एबा हाबफैबाय थारैनो BPF दोलोनि दैदेनगिरिफ्रा बेबायदिनो हाबफैबाय थानाया बारानिफ्राय बारासो जासिनगासिनो दं बेबायदि हाबफैयै मोनसे समाव BPF दोलोखौ दैदेननो रावबो दैदेनगिरि थानाय नंला बायदिखौ नुहुरबाय दिनैसिमबो UPPL दोलोनि मोजां हाबा मावनायखौ मोजां मोननानै गासै सा 75 BPF दोलोनि गोख्रों मावथिफोरा 14 नं चिरां दुवार थामहिनबा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बियाबाव UPPL दोलोआव हाबफैदों रनजित बसुमतारीनि गोख्रों हाबा मावनायखौ नुनानै रनजित बसुमतारीनि बियाबाव BPF दोलोनि सा 75 गोख्रों मावथिफोरा UPPL दोलोआव हाबफैदों 14 नं चिरां दुवार देवस्रि VCDCनि सिङाव थानाय तुमब्रुटला आरो ब्रह्मपारा गामिनिफ्राय रनजित बसुमतारीनि आथिखालाव गोख्रों हाबा मावबाय थानाय आरो दैदेननायखौ मोजां मोननानै बे गोख्रों मावथिफोरा हाबफैदों आरो हाबफैनाय मावथिफोरखौ UPPL दोलोनिफ्राय मेहेरगोनाङै बरायनायखौ लानायखौ नुनो मोननाय जादों गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु BTRआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।